आं जेबो बेबायदि स्पिच प्रिपेयार खालामनानै फैयाखै नोंसोरखौ होननो जास्ट नोंसोरखौ कंग्रेचुलेट खालामनो फैदों एन्ड स्कुलनि रिजाल्टआथ' बहुत मोजां for that I would like to congratulate the faculty principal here स्कुलनि गासैबो all faculty teachers staff जेनि थाखाय बे पसिबल जादों आरो जिहेतु आंनि खोथा खोन्थानो थिनदों आं आंनि खोथानिफ्रायनो खोन्थानि आंना एसे बुजिनो जाया जानो हागौ so if जुदि माबाफोर बुजियाखै माबाफोर गोरोन्थि जादों आंखौ खोन्था no problem आं गाज्रि मोना आंखौ बुंबाबो okay so दा लाइक नोंसोरखौ जेरै दिनै बरायनाय जादों स्कुलाव जोंनि टाइमाव जोंखौ जेबो बेबायदि खालामाखैमोन you are very lucky आरो नोंसोर साननो हागौ लाइक आं दिनै दा अफिसार सारमोना नोंसिना होनगासिनो दं आलासि गिदिर अफिसार बाट आं नोंसिनि बादिनो ओके आं दा जेरै उपमा दिनै 93% लानानै पास खालामदों ना आइ कंग्रेचुलेट हार आं मालाबाबो 93% नुवाखै आंनि लाइफआव इन एकाडेमिक्स आं सिम्पल फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामनायसै ना डिस्टिंक्शन ना स्टार ना जेबो नङा सिम्पल फर्स्ट डिभिजन इन मेट्रिक ACS डिग्रीआव जा सिम्पल पास फर्स्ट डिभिजन पास सो दायो बेबायदि सोरबा साननो हागौ लाइक आंना एसे मार्क्स खम ना आं मा खालामहैनो मा जाहैनो हानांगौ मालायफ्राथ' बुरजा बुरजा मार्क मोननाय सोरबा दं बिसोरसो थांनो हागोन बिसोरसो अफिसार जाहैगोन बेबायदि जेबो नङा मिथिबाय जे फार्स्ट डिभिजन मोनदों सिम्पल फार्स्ट डिभिजन मोनदों सेकेन्ड डिभिजन मोनदों बयबो समान रावबो आगोलनिफ्रायनो गोरों नङा रोंखानानै फैयाखै उपमाया नोंसिनिफ्राय एसे बांसिन खस्थ' खालामदों जानो हागौ बेखायनो एसे बुरजा मोनदों नोंसोरबो हयथ' इसेबांसिन खस्थ' खालामगौमोनबा नोंसोरबो मोनगौमोन बाट डिसहार्टेन दाजा दुखु जाजा जे फार्स्ट डिभिजन मोनदों सिम्पल फार्स्ट डिभिजन मोनदों बा सेकेन्ड डिभिजन मोनदों थार्ड डिभिजनथ' गैयानो बहाय स' नोंसिना लाइफआव मा खालामनो गोसो मोनसे गल आंना जेब्ला आं जेब्ला क्लास 9-10 मोनहैयोमोन आंना मोनसे माबा गल लाइक माबा मोनसेथ' खालामहैगोन आं बाट आइ वाज नट शियर नङा आं मा खालामहैगोन खिन्थु दा नोंसोरबो शियर नङा आं मिथिखायो ना शियर दं सोरबा बेखौनो खालामहैगोन बेबायदिनो जाहैगोन दं नामा सोरबा दङ उपमा मा फरायहैगोन साइन्स आर्ट्स हा साइन्स ओके नाइस ओमफ्राय जोंनि टाइमाव मामोन जुदि साइन्सआव एसे मोजां फार्स्ट डिभिजन मोनदों आइदा डक्टर बा इन्जिनियार बेनि बादैबो जे बेलेग बहुत लाइन दं जेनेबा दा आं जोंनि ACS नोंसोर मिथियोना मा बेयो ACS अफिसार बोरै जानो हायो सोरबा मिथिगौ ना क्लास 10 पास बा बिमा बिफाफोरानो पेरेन्टस सोरबा मिथियो ओके नाइस थैंक यू आंथ' होननो थाङो जोंनि मा बाबायाबो मिथियामोन जेब्ला आं क्लास 10 पास जायोमोन क्लास 12 सिमबो मिथियामोन क्लास 12 पास जाखांबाबो APSC मा UPSC मा आं जेबो मिथियामोन होनबा
at least सोरनिबा पेरेन्टसआथ' मिथियो बहाय थ' बेनो आं होननो थांगोन कि जे नोंसोर दायो बहुत दाथ' जोंनि टाइमावथ' मबाइल बेबायदि गैयामोन दायो वाट्सएप माबा गुगोल एखेबारे आखायावनो दंजोबो गासिबो जोंना जि टेलिफनसोमोन जों लोगोफोरखौ बहाबा टिउसन थांनांगौबा टेलिफन खालामो थांगोन ना बहा बेबायदिमोन जोंनि टाइमाव थ' बेनो होननो थांगोन आं कि जे योर मार्क नोंसिनि मार्क्सआ फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन डिस्टिंक्शन स्टार बे डिसाइड खालामा नोंसिनि फिउचार मिथिबाय नोंसोरखौ हेल्प खालामगोन मोजां कलेजफ्राव थांनो अके आं स्पेशली बे फार्स्ट डिभिजन बा सेकेन्ड डिभिजन सिम्पल फार्स्ट डिभिजन लानानै पास जानायफोरखौ होनदों बे दे विल डिटारमाइन अबे कलेजाव नोंसोर एडमिशन लाहैगोन बेल'सो नोंनि फिउचार नङा नोंनि मार्क्स सायाव नों डिपेन्ड खालामनानै नोंनि मार्क्सखौ नायनानै नों साननो हायाखि जे जेबो जानाय नंला बेबायदि नङा ट्राइ हार्ड मिथिबाय नोंसोर जेब्ला ट्राइ खालामगोन होनबासो जाहैगोन ओमफ्राय इयुना Mushalpur,